दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला बिपिएफनि गाहाय मावख'आव गसाइगाव जिल्ला बिपिएफनि गोदानै दाजानाय मावफुं सोद्रोमाफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थांदों। गोदानै फसंजानाय आफादगिरि महरै सभाराम बसुमतारी आरो नेहाथारि बिल्ला कुमार ब्रह्मआ समायखिरा लायो। फैगौ उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफनिफ्राय बिजाथि होगोन आरो देरहानाया खाथां होननानै बुंदों गोदानै फसंजानाय नेहाथारि बिल्ला कुमार ब्रह्म बिथाङा। जोङो मोनसे राजनितिक दला बिजाथि फसङाबा राजनितिक दल खुलिनानै जेबो लाब गैया। गतिके जों राजनितिक दलखाय जोंना बे जों कम्पालसारि जोङो 28 नम्बर समस्तिया जों दखल खालामबाय थाखानाय दिनै जों बे खेबजों खेबब्रै खेब जों बिपिएफ दलानो जों दखल खालामबाय थाखादों। बाहाय खुनु दल संगठना जोंखौ फेजेननो हाफेराखै। गतिके जों नैबारनि अलखद समाव जोंनि मानगोनां एमएलए रुंसारि माजेन्द्र नार्जारिया जोंनि गेजेराव गैला। देरहाखांनायनि 1-1.5 मासनि उनावनो बिथाङा रुंसारि जालांबाय। गतिके बिथांनि रुंसारि जालांनाय बे खालि जायगायाव जों आरोबाव जोंनि बिपिएफ दलनिफ्रायनो जों सासे आरोबाव बिजाथि होगोन आरो जायखि सोद्रोमायानो बिजाथि जाया मानो बिपिएफ दलनिफ्रायनो जागोन। गतिके जों बिपिएफ दला एबारनि नैबे माने बिदिखौ बाइ इलेक्सनाव जों बिपिएफ दलनिफ्राय केन्डिडेट होनाया बे खाथां। जाय सोद्रोमाफ्रा बिपिएफखौ गारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव हाबहैदों बिसोरो बिपिएफनि गुबै सोद्रोमा नंखायामोन होननानैबो बुङो बिथां बिल्ला कुमार ब्रह्मआ। बेथ' आयाराम गयाराम थांगोन फैगोन बे राजनितिकआव बिदिया जाखायो। जायफोर अधैर्य बिसोर माने दलजों खुनु सम्पर्क गैया बेबादि मानसियासो थांदों। दलखौ जाय मोजां मोनग्रा दल दङ अतपत जरित मानसि सासेबो थाङाखै आरो बेफोरबायदि बे सा साज्रां थांनाया जोंनि बिपिएफ दलखौ जेबो क्षति खालामनो हाया आरो बिसोर समाज बा गामियारि ओनसोलाव जेबो प्रभाब खोख्लैनो हायै लबि मानसिफोर लुबैसुला बेबादि फोथाय खेबस' मानसियासो साफा सानै थांदों। जोंनि गोख्रों आरो बिपिएफखौ मोजां मोनग्रा सोद्रोमा सासेबो जोंनिफ्राय थाङाखै। बेजों लोगोसे गाहाय आफादगिरि सभाराम बसुमतारीआबो बिपिएफ दोलोखौ फैबाय थानाय समाव गोख्रोंसिन खालामलांगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। दिनैहाय आंखौ गसाइगाव जिल्ला कमिटि बिपिएफ राजनितिक दलनि आफादगिरि हिसाबै जोंनि दलनि गासिबो गायसननायाव आङो बे बिबानखौ लानानै फैगौ समफ्राव गसाइगाव जिल्लाखौ जाहाथे बिपिएफ राजनितिक दल हिसाबै जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन गोरानिफ्राय गोरासिन खालामलांनो थाखाय आंनि दानि बे गोदानै टिमखौ लानानै आं हाबा मावलांनो सानदों। जेनाखि टिम आं मोनदों बे टिमफ्रा जोङो गसाइगाव जिल्लायाव गोदोनिफ्रायनो स्ट्रंखा। जोङो थांनाय बिटिएडि बिसायख'थियावबो जोङो मोजां रोखोम जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो हादों। थिग बेबादिनो जोङो आसाम बिधान सभायावबो जोंहा गसाइगाव जिल्ला हिसाबै जोंहा साब डिभिजन सिभिल साब डिभिजनानो जोंनाव गोग्लैबाय हिसाबै जोंनाव 29निबो 28निबो जोंहा गोग्लैयो। बेवहाय जोङो मैखोम रोखोमै मावनानै 28आव जोङो ब्रैथि खेबनि थाखाय रुंसारि माजेन्द्र नार्जारि जोंनि बिपिएफ दलनिनो आफादगिरिमोन बिथांखौ जोङो गोबां भटनि बेब'धानाव जोङो देरहासार खालामनो हादों आरो 29आवबो जोंहा रबिराम नार्जारि बिथांखौ जों देरहाहोनो हादों। आरो फैगौ बाइ इलेक्सनाव जिहेतु जोंहा बाइ इलेक्सन जागोन बे बाइ इलेक्सनाव जोङो बिपिएफ हानजाखौ केन्डिडेट होनांगौ होननानै जोङो गसाइगाव जिल्ला कमिटिया जोंनि हाइकमान्डआव मोनसे दाबि खालामगोन। जिहेतु बियो जोंनिनो सिट आरो बे बाइ इलेक्सनाव जोङो जोंनि हाइकमान्डनि जे निर्देश बे निर्देश मथे खामानि मावनानै बिजाथिखौ जोंनि जेनाखि हाइकमान्डनिफ्राय जे फैयो बे बिजाथिफोरखौ जोङो देरहासार खालामगोननि थाखाय जोङो जिउयै माहामै जोङो हाबा मावलांगोन होननानै आं आसा खालामो।